खुलुमबाय। दिनै 30 अक्ट' मंगलबार बाराय गोजोन बेलासिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोन गासैखौबो दिनैनि गोदान रादाबाव बरायबाय। दासिमनि मोननैसो गोदान खौरांखौ नोंथांमोननो होनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गाहाय रादाबाव दङ दिनै वार्ल्ड नो टबेक' डे। दिनै गासै पृथिबियावनो थांखु गान्जाफोरनिफ्राय गोजानाव थानाय आरो होबथानायनि दिन। गासै सुबुंफोरनि थाखाय निसा जानायनिफ्राय गोजानाव थानाय आरो गावनि जिउखौहाय केन्सार बायदि बायदि बेमारनिफ्राय सांग्रांथि थानायनि दिन फालिनाय सान। बेखौनो लानानै गसाइगाव ओनसोलनि खासियाबारि गोजौ फरायसालियावबो नो टबेक' डे फालिनाय जादों। गोजौसिन बिजिरसालिया मोनसे फोसावनानै होदों मोदोम फानग्रा एबा फालांगि खालामफोरनि सायावहाय आयेन राहा लानाय जानाय नंला। मानोना थांनानै थानायावहाय गोबां सुबुंफोरा गोब्राब जायो, बिनिखायनो बिसोरनोबो थांनानै थानो हानायनि थाखाय गोसोबायदि सोलिनो थाखाय हगारनाय जाबाय होननानै गोजौसिन बिजिरसालिनि एन नागेश्वर रावनि बिजिरगिरिनि मोनसे हानजाया बेखौहाय फोसावनानै होदों। पुलिसफोरा हमब्लाबो जेबो केस जानाय नंला आरो साजा होनो मोननाय नंला होननानै एन नागेश्वर बिथाङा फोसावनानै होदों। 28 नं गसाइगाव एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा खख्लाबारि बियाबावहाय इलेक्सन फोसावदिंनाय समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकारा मुंबो खामानि मावनो हायाखै। दिनै इउपिपिएल सरकारा 17 दाननि गेजेरावनो 22था लामा बानायबाय। खख्लाबारि ओनसोलावहाय बिटिआरआव मोजां सान्थि परिबेश फैबाय। गुबुन गुबुन जाथिनि गेजेराव थांलाय फैलाय फालांगि खालामनो हानाय जाबाय। रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ एंगेज खालामनाय आरो आबादारिफोरखौहाय मोजां आबाद मावनो थाखाय हेफाजाब होनाय, गासै खना खनला जौगानायनि खामानिखौ मावगोन। आरो बिथां जिरन बसुमतारीया बेबायदि बुंबावदों, गुफुरसिम सिमा बारायनाय खामानियाबो जागासिनो दङ आरो रनजन दैमारि सारखौबो बख'नायनि खामानिया जागासिनो दङ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एजेन्सि रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।